नोंसोरनि लाफावहाय बा नोंसोरनि मोजां मोनज्लायनायाव नोंनि बयफ्रेन्डा बा नोंनि गार्लफ्रेन्डा नोंखौ गारनानै थांनो ओंखारबाय नामा? जुदि थारैनो नोंनि बयफ्रेन्डा बा नोंनि गार्लफ्रेन्डा नोंखौ गारनानै थांनो नागिरमारदोंब्ला खोनासं। नोङो नोंनि बयफ्रेन्ड बा गार्लफ्रेन्डखौ नोङो जेसेबांनोखि मोजां मोनाथों मानो बा नोङो गावखौनो बिनि सिगाङाव आंनि मोजां मोननायादि बेसेबां सैथो आंदि बिनि अनगा थानो हाया नोङो गावखौनो जेसेबांनोखि प्रुफ दिन्थिनो नाजायाथों मानो बियो जुदि नोंखौ थारैनो गारनानै थांनो गोसोमारब्ला बेयो नोंनि जेसेबां आरज गाबसेयावबो नोङो जेसेबां खुलुमसेयावबो बेयो नोंखौ गारनानै थांखागोन। बेनिखायनो जाय नोंनि गोसोनिफ्राय बा नोंखौ गारनानै थांनो गोसो बेखौ नोङो थांनो हो। नाथाय नोंखौ जाय थार गोसो गोथारै मोजां मोनमारो बियो नोंनि जेसेबांनोखि बा फिसा फेनला माबा मोनसे गोरोन्थि थासेयावबो बेयो नोंखौ सुद्रायहोनो नाजागोन, नोंखौ मोजां खालामनो नाजागोन, नोंखौ बेयो बजबनानै लागोन। बेखायनो नोङो बेबायदि सुबुंखौहाय नोंनि गोरबोआवहाय जायगा हो आरो जाय नोंनि गोसोनिफ्राय थांनो गोसो बा नोंखौ गारनानै थांनो गोसो बेखौ थांनो हो।